ओमफ्राय थिनथ' रिजाल्ट होगोन नेटबो गैया माबो गैया र' आसोलखौ फन हरनि आं हेलौ आसोल मायाव दं हेलौ माथो खालामनो आरो न'आवनो दं आरो लकडाउन बाहेरायाव थांबाबो पुलिसजों बुजायो मामोन थिनथ' रिजाल्ट होगोन ना मा रिजाल्ट होगोन दिनै ओइ आं बावदोंसोमोन र' नायनि बेस्थ'बाबा सासेयानो गैया नायग्रोनांगोन दे खिथाहरगोन दे दा नोंनो आफा बोराइ बाथौ पास खालामखा दे पास खालामखा साला नेटाबो लडिं जाबाय थायोलै फैबाय 34% अजयनिया नाम्बारा 0014 र' बेनिखौ नायनि बा मोनमारदोलै सालाया 40 मानि थायो बियो बा आंनाव हरियानो खालामनि र' बेटाखौ दायोसो पार्सेन्टखौ सोंबाथ' न'आव दामजासिगोनलै आं लोंहैनांसिगोन र' अजयखौबो फन खालामनानै लिंहरफिननांगोन र' बाबा आंनो फैसा नांगौमोनलै मा खालामनो नांगौ फैसाखौलाय रिजाल्टआ मा रखम जाखो नायाखैनो र' नेट गैया होमबा फैसाखौ मा खालामनो नांगौ रिजाल्टआ मोजां जाबा दा लोगोफोरा मेथाइ बिगोन ना ओइ खर' सिङाव 1000 थाखा दङ 500 थाखा लाना थां 1000 लांबा मोनखाबायबो रिजाल्टआबो मा रखम जाखो नायगोन नायाखैबा आसोला र' फन खालामना सोंहरनानै नायनि आं आसोला दाबो फन हरला माथो इमान गोबाव नेबाय आं हरमारबाय माथो हेलौ मायाव दंलै रतन दखानाव दोङो रिजाल्ट नायबाय ना आंना मारै जाखो मोजांलै नोंनियालाय मारै जाखो मोजां दे होमबा माखारबाय दे थांगासिनो आं आसोला थाबायनासो फैदों माथो सफैबाय थाबायनासो फैनांगोलै साइकेलाबो बाबायासो लाना थांदो र' दसे आंना पार्सेन्टआ बेसेब्रा आसोल 40 मानि मोनदोंबा आंनो हरलायलायखोमोन आरो न' सिगाङाव जनानै उनाव मा हरदोंमोन आं नोंनियालाय पार्सेन्टआ बेसे 34ल'सो मोनदों नों बोरमा जाला मिनि मोनदों गावगाया हरालासिनो हारसिं हारसिं लिरना बाददो थु लोंहैनो थांसै हटेलाव थौ थांसै थ' ए बन्दु बियार गंनै बि ओमफ्राय आइबि क्वार्टार मोनसे नास्ताया मा जागोन बुटबाबो जागोनलै बुट भाजाखो होद बे इंग्रा बुट जायो नामा चिकेन बिरियानि जानि चिकेन बिरियानि आरो दिनै सिख्लाफोर फैयाखै माथो गैमारा माथो दिनै मेट्रिक रिजाल्ट पार्टियावसो गैया जाबाय होमबा वय वेटार गाना बजा दे गाना लोगो पार्टियाव मोसानोसै दसे